खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरारि जथुम्मा बेयो सानथामनि हाबाफारिजों फैगौ 30, 31 आरो 1 फेब्रुआरियाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय JSB बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार बेयाव सानथामनि मेलगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थामथिम खालामबाय थादों। बियो दिनै जोंनि जि कनफारेन्स बे कनफारेन्सनि हाबाफारिफोरा फ्राय खावसे बाहागोआ दिनै जोङो जाफुंबाय होननानै बुंनांगोन आरो खावसे बाहागोआ दङ। बियो मेलनि सिगां कनफारेन्सनि सिगां बियो आबुं मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोङो बे समाव जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिनांगोन आरो जोंनि जाय बिथांमोना वेल एजेड बिथांमोननि मददजों बिथांमोननि अनसुंथाइनि गेजेरजोंनो जिहेतु जोंनि कनफारेन्सआ सानथामनि जि मेलगोनां हाबाफारिजों खुंनो लानाय जि कनफारेन्स बिथांमोननि अनसुंथाइनि गेजेरजोंनो बियो जाफुंगोन आरो बेहाय जोङो रायजो राजानि मदद नांगोन आरो बेवहाय जोङो रायजो राजा बिथांमोननि जि कनफारेन्स बेहाय बाहागो लानायखौ जोङो जिहेतु नांगोन आसा खालामदों मिजिंथिदों जेरावनोखि जोंनि रायजो राजा बिथांमोना जोंनो अनसुंथाइ होनानै आरो जोंनि वेल एजेड बिथांमोना अनसुंथाइ होनानै जिहेतु जोंनि मिटिंखौ साक्सेस खालामनो थांगासिनो दङ। थारैनो जोंहा फोथायनाय दङ जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि माहारियारि आफादफोरनि सायाव दिनैसिमहालागैबो फोथायनाय दङ आरो फोथायनाया थाबाय थागोन आरो बे फोथायनायखौ लानानैनो जे जोंनि संगठनफ्रा आफादफ्रा जिहेतु खामानि मावबोगासिनो दङ आरो बे नोजोर आरो थांखिखौ लानानै जोंबो खामानि मावलांगोन। जिहेतु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनिफ्रायनो जे बिटिआरनि बायजोआव थानाय जे बर'फोरनि थामोनथाखौ लानानै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबोगासिनो दङ आरो बेयाव जोङो जोंनि नैबे सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोनोम जाजेननायनि उननिफ्रायनो दिनैसिमबो जिहेतु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा रायजो राजानि थाखाय जोंनि हारिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। दा बेखौ जे रायजो राजानि गेजेराव लांनो थाखाय बा जोङो सरकारनो मिथिहोनो थाखाय जिहेतु जोंनो खौसेथिनिबो जिहेतु गोनांथि दङ आरो जोंनो मेल मिटिंनिबो जिहेतु गोनांथि दङ। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै जे जोङो नैबे जोंनि जि सानथामनि हाबाफारि जि कनफारेन्स बे कनफारेन्सआव जों आसामनि गिबि मन्थ्रि मानगेरा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो हांख्रायदों। बे हांख्रायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बा जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय बा बिटिसिनि बायजोआव थानाय जे जोंनि बर'फोर बे बर'फोरनि जि थामोनथा रैखाथि बे दिनैसिमहालागै गोजोन नङा आरो दिनै जोङो राजखान्थि भाबै जोङो मोजां स्ट्रं नङा। दा बेनिखायनो जों बे कनफारेन्सनि गेजेरजों जिहेतु CMआ फैगोन आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन बे हयथ' जों मोजां मेसेज जों मोनगोन नामा आरो बे मिजिंखौनो लानानै जोङो दिनै बिथांखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि जि बुंथिगिरि मानगेरा बिस्वजित दैमारियाबो बेवहाय बाहागो लागोन आरो जों बिथांखौ बाख्नायनांगोन जोङो साबायखर जासिनांगोन मानोना बिथाङा जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि सोरजिनायाव बिथांनिबो मैखोम नाजानाय दङ जों बेखौ साबायखर जासिनांगोन आरो बिथाङाबो बेवहाय जोंजों बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगेरा डक्टर रमेश बेगु बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन। दिनै जोङो बिथांखौबो जोङो बेवहाय खावलायदों जे जोंनि ओनसोलाव बा जोंनि बिटिसिनि बायजोआवबो जे गोबां जोंनि बर' गामिफोराव बा बर' फरायसालिफोराव जि सोलोंथाइनि जेंना दङ बै जेंनाफोरखौ जोङो दिनै सुस्रांनो थाखाय जिहेतु बिथांमोनजों जों सावरायबाय थादों आसा खालामदों बिथाङाबो जिहेतु नैबे जोंनि कनफारेन्सआव बाहागो लागोन। बे बाहागो लानायनि गेजेरजों बिथांनिफ्रायबो जों मोजां मेसेजखौ मोनगोन जों बेखौ खावलायदों मानोना बिथाङानो जोंनि नैबे कनफारेन्सनि चिफ जिहेतु पेट्रन बिथाङा जोंनि चिफ पेट्रन जिहेतु दा बिथाङा बेवहाय बाहागो लागोनखौ जों मिजिंथिदों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनो मोजां मेसेज होगोन जोंहा बेनि सायावबो फोथायनाय दङ आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि जि दानि चिफ मानगेरा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लानायनि खोथाखौ बुंदों। जों आसा खालामदों बिथांनिफ्रायबो जों मोजां मेसेज मोनगोन नामा जे बिटिआरनि बायजोआव थानाय जि बर'फोर बे बर'फोरनि थाखाय जे जोंनो मायबा मोनसे जोंनो सुबिदा खालामनानै होनो हागोन नामा जोंहा बिनि सायाव फोथायनाय जोङो लादों आरो बेजों लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर जातीय संगठनफोरनि दैदेनगिरिफोरा जोंनि नैबे कनफारेन्सआव बाहागो लागोन आरो आसा खालामदों जोंनि जि कनफारेन्स बियो गोबां बियो
आबुं माने जाफुंगोन आरो कालारफुल जागोन आरो जोङो मावफुंनानै होनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो दिनै जोंनि जि कनफारेन्सनि मावनो लानाय जि स्टेज पेन्डेल आरो एक्जिबिसन जि बर'नि दोरोङारि जि दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियाबो दिनै अलरेडि खामानिफ्रा जाबाय आबुं महर मोनबाय खावसे आबुं महर मोनबाय हयथ' बे साननैसोनि गेजेरावनो बेहाय जोंनि जि मावनो लानाय हाबाफारिफोर बियो गासैबो जागोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ आरो बे समाव जोङो साबायखरखौ जासिनांगोन जे जोंनि बानजाय आफादनि जि मावथि बिथांमोन दा बेवहाय बानजाय आफाद होनोब्ला जोंनिया जोंनि समस्तिनिनो MLA मानव गेदेर भुबन पेगु बिथाङानो जोंनि बे बानजाय आफादनि RCनि प्रेसिडेन्ट आरो वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा सुक्रेस्वर गयारि मानगोनां बिथां दङ दा बिथांमोननि नाजानाय आरो बेहाय जोंनि गुबुन बिबानाव थानाय बा गुबुन साब कमिटियाव थानाय गासै बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों साबायखर जासिनांगोन बे बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि नैबे कनफारेन्सआ आबुं महर मोननो थांगासिनो दङ दा बेखौ जोङो बिथांमोना दिनै सान हर नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै गोबां जोंनि हाबाफारिफ्रा आवगायबाय जों बे समाव बानजाय आफादनि जानानै बिथांमोनखौबो जोङो बे समाव साबायखर जासिगोन आरो बेजों लोगोसे जों रायजो राजाखौथ' साबायखर जासिखानांगोन मानोना जोंनो बिथांमोनानो जोंनो अनसुंथाइ होदों आरो जोंनि वेल विजार बिथांमोना जोंनो अनसुंथाइ होदों जों बिथांमोनखौ साबायखर जासिनांगोन मानोना साबायखर जासियाबा हयथ' माबा मोनसे आद्रा थानाय बायदि जों मोनगोन मानोना बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि सेस्थानि गेजेरजोंनो बेसेबांबा मेहेरगोनां जि कनफारेन्स बे जागोन दा बेवहाय जोङो बिथांमोनखौ साबायखर जासिगोन आरो जों बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे मेलाव जोंनि बे कनफारेन्सआव बाहागो लागोन रायजो राजा बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जि कनफारेन्स बे कनफारेन्सखौ आबुं महर मोनहोगोन जों बेखौ बे समाव खावलायगोन आरो बेजों लोगोसे मोनसे मोजां मोजां मेसेजखौनो होननांगोन नङा होमबा जे बर'नि जि दोरोङारिनि गेजेरजों दिन्थिफुंसालि जि खालामदों बेहाय थारमाने हाबानिबो मोनसे बेब'स्था खालामनाय जादों आरो बेवहाय हाबानि जि जोङो रादाबखौबो मोनबाय बेयाव हाबा जासिगोन दा बे बर'नि नेमखान्थिजों बोरैहाय दिनै हाबाखौ खालामनाय जायो दा बेखौबो जोङो बेहाय नुनाय जागोन आरो बेवहाय जोंनि बर'नि जि जानाय लोंनाय अनला दाउ सबाय ना होमबा दा बेफोरखौ जों नुगोन माइब्रा बिदै जौ बिदै सेरेब बायदिसिना बेफोरखौ थारमाने बर'नि जिहेथु GI टेग मोनलायनाय नङा होमबा GI टेग मोनलायनाय बेखौ बे दिन्थिफुंसालियाव जोङो नुनो मोनगोन आरो हयथ' बाहायनायखौ जों नुगोन दा बेनिखायनो जों रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जाथि धोरोम बासियालासिनो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि कनफारेन्सखौ जाफुंहोगोन जों बेखौ बे समाव बानजाय आफादनि जानानै रायजो राजा बिथांमोननिसिम गुरै आर'ज गाबहरबाय